आरो एबार बुंखायो भुमिखा बिदि जानला मोनला हासुसै आरो सिगांनि बादि थांनाय बोसोरनि बादि दावराव दा खालामसै आरो दावराव दाजासै दा नोंखौ बयबो सिनायोना नोङो मोजां हासुयो होननानै मिथिखागौ नोंखौहाय ओंखायनो नों मोजां हासुयो होननानै नोंखौ मिथिखाबायना थांनाय बोसोरावहाय नोंबा थांनाय बोसोरावबा मा स्टाइलजों हासुआमोन दा बेखौहाय मानसिफ्रा बयबो मिन्थिनो लुबैयो एबारथ' नोंखौथ' नायखुमाग्रा मानसिफ्रा बिराद ओंखारखासिगोन आंनो गोसो जादोंब्ला आरो फिरलायफा ओंखारा जानो नाखिमोनलाय अब्लाबो जों हमजाखाया इसिबां जोंबो माबा नंखाया खत्म बाय बाय आं भुमिखाखौल' बुंहरनो नागिरदों हासुनोबा बिदि खना खायथा दा हासु टाटा गुड बाय गया मोजाङै सिदा सिदै मोनसे जायगायावनो हासु दे आरो सिगांनि बादि मा खालामथ' दा जासै दे दोनबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबसक्राइब लाइक शेयार खालामनानै बहा थिंहरो थिंहर आं थांगोन बे नोंसिनि अननायनि गेजेरावहाय दोनबाय आरो भिडिअ मोजां फैगासिनो दङ गासिबनिबो A to Z